नैबे विंटार सेसननि पार्लियामेन्टआव दिफेन बर' सारा हाग्रामा सारजों आखाइ हमहैगोन नामा? जेरैबायदि प्रमद बर' सार सलायनाय समावहाय प्रमद बर' सारनि सरकारजों आखाइ हमनानै सोलिबोदोंमोन। प्रमद बर' सारखौनो इउपिपिएलखौनो जगदान होफिननांगौ होननानै खावलायबोदोंमोन। थिग बेबायदिनो दिनैनि दिनाव दिफेन बर' सारा मा थामोनथा माखासे बिथा खालामनानै मा बाथ्रा मा फोसावदों रायजोफ्रा एसे एनालाइज खालामनो हागोन नैबे भिडिअजों। बिटिसि एकर्ड जादों 2004आव बिटिसि एकर्डनि जि क्लज दं 20 आरो 21 नभेम्बर 2025 दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि गासै गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै गोदान दिल्लीनि कन्स्टिटिउसन क्लाबाव प्राय 600निबो बारा जोंनि सोमावसारग्रा बिग्रायारिफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सागानगिरि बारग' एनडिबि इउबिपिअ गासैखौबो लाफानानै जोङो बेयाव मोनसे सेमिनार खुंगोन। सेमिनारनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय सा सानजा भारतनि 10टा सिख सेडुलनि गासै दैदेनगिरिफोरखौ बा गुबुन गुबुन स्टेटआव जायफोर एकर्ड सिगनेटरि दङ बिथांमोनखौ हांख्रायनानै 125 एमेन्डमेन्ट आर्टिकल 280 खौ नैबे विंटार सेसननि पार्लियामेन्टआव बिल पास खालामनानै बिटिसि बिटिआर खौ मोर अट'नमि आरो मोर आपग्रेड समस्ति बांहोनाय पावार एन्ड फांसन डिपार्टमेन्ट बारायहोनाय बेयाव एन्टि डिफेक्शन ल' भारत सरकारनिफ्राय जोंनि भिसिडिसि मिउनिसिपाल आरो बिटिसि काउन्सिलाव थोंजोङै बे बिटिआर एरियायाव डाइरेक्ट फाइनेन्स लाबोनाय सिमा बारायनाय गामि सोसननाय बे गासै मेटारखौ लानानै जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो बेयाव सेमिनार खुंगोन आरो बेयाव अलरेडि बाहागो लानो थाखाय बयबो थाम थिम जाखाबाय। आं खावलायगोन गोसो गुदुं आरो माहारिनि सार्थनि थाखाय जायफोरा दिनै जेब्लायबो खामानि मावदों बयबो जाहाथे बे हाबाफारियाव दोलो दोलो बाहागो लाहैयो। 21 नभेम्बराव जोङो गुबुन मोनसे हाबाफारि लादों जन्तर मन्तर जेराव डेमनस्ट्रेशन धरना बयबो खालामो आरो बे जायगायाव भारतनि राजथावनि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव 3 घन्टिया धरना होनायनि गेजेरजों आरो बर'नि गाननाय जोमनाय ट्रेडिशनेल जि ड्रेसनि गेजेरजों डेमनस्ट्रेशन खालामनानै जोङो भारत सरकारखौ जों दाबि खालामगोन, भारत सरकारनिसिम आपिल खालामगोन। नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना जि सुक्तिखौ खालामबाय 5 बोसोराव बे सुक्तिया आद्रा थाबावबाय एमेन्डमेन्टनि थाखाय माने इमप्लिमेन्टेसननि थाखाय बे गासैखौबो मावफुंनांगौनि थाखाय टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसननि थाखाय जन्तर मन्तरनिफ्राय जोङो आवाज होगोन जाहाथे भारत सरकारनि प्रधान मन्त्रि गृह मन्त्रि बयबो बे जि प्रेसार बे जि दाबि बे दाबिखौ लानानै जाहाथे खामानि मावो आरो बेखायनो मोननैबो हाबाफारिखौ जों खोब डिसिप्लिन सिस्टेमेटिक आरो हारिनि जि अस्तित्वनि जि संग्रामनि जि जुजिनाय बेनि मोनसे पार्ट हिसाबै जों बेयाव लागोन। थांनाय 29 अक्ट'बराव जोङो गासै डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव जोङो रेलि दिहुनबाय। भारत सरकारनिसिम जों मेम'रेन्डाम हरबाय, आसाम सरकारनिसिम मेम'रेन्डाम हरबाय। अलरेडि भारत सरकारा बे खोथाखौ लानानै बिथांमोना एवेर मिथियो आरो जोङो ट्राइपार्टाइट मिटिं बिनानैबो लाइजाम लिरहरदों। दा बेखायनो जोंनि सोमावसारनाया भारत सरकार आसाम सरकारा जिहेतु बे सुक्तियाव एग्रिमेन्ट जादोंमोन, कमिटमेन्ट होदोंमोन, प्रतिश्रुति होदोंमोन, बे लेभेलाव जोङो आन्दलनखौ खालामदों। बे आन्दलना कुनु पार्टि बा कुनु आफाद अर्गेनाइजेसननि बिरुदि नङा। सोरबा सोरबा दिनै बुंनो नागिरो जे बिटिसि काउन्सिलाव गोदानै सरकार जानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा फिन आन्दलनाव ओंखारदों। जोङो थांनाय जुलाइ आगस्ट दानावनो स्पष्टयै बुंखादों, जोंनि प्रेस मिटनि रेकर्डआव नायबानो नुगोन, भारत सरकारनि अफिसारखौ बुंदों, मिडियायाव दिल्लीनिफ्राय बुंदों जे फैबाय थानाय पार्लियामेन्टआव बिल पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननिफ्राय सोमावसारगोन। आरो दिनै एमेन्डमेन्ट आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसना बिटिसि बिटिआर सरकारनि एक्टियारनि बाहेराव आरो बिनि थाखाय जों भारत सरकारखौसो प्रेसार होदों, आसाम सरकारखौसो प्रेसार होदों। बियो प्रमद बर'नि सरकार थानाय, दिनै हाग्रामा महिलारिनि सरकार थानाय, बिनि बिरुद्धे बा बिनि एगेन्स्टआव बे आन्दलना नङा। दा बेखायनो आन्दलना जाबाय
एकर्डखौ मावफुंनायनि थाखायसो भारत सरकारनि माने खाथियाव जोंनि दाबि आरो प्रेसारखौ लाखिनानैसो दा बेखौनो राजखान्थियारि माखासे सुबुंफोरा व्यक्तिफोरा पलिटिकेल कालार होनो थाखाय एबसुआ फिन आन्दलनाव ओंखारबाय बे आन्दलनखौ कालार होनो थाखाय सोरबा सोरबा बुङो जे बिथांमोना आन्दलन खालायबा मा खालायगोन आरो जों जातिनि थाखाय आन्दलन खालामदों एकर्ड मोनसेया सुक्ति मोनसेया बे जातिनि मोनसे दलिल जातीय बे अधिकारनि मोनसे दलिल आरो बेयाव सोरबा व्यक्ति सोरबा संगठननि बेयाव लाब लक्साननि खोथा लिरनाय गैया जाय फैगोन बेनो बे अधिकारखौ लानानै जोङो इयुन जेनेरेशना फिउचार जेनेरेशना आवगायलांनो हागोन दा बेखायनो बिटिसि आरो बिटिआरनि एक्टिआरनि जिहेतु बे मेटार नङा बे जाबाय भारत सरकारनि संबिधान संशोधन खालामनायनि मेटार 2003आव बिटिसि एकर्ड जादों 2004आव बिटिसि एकर्डनि जि क्लज दङमोन 6 शिड्युल बे 6 शिड्युलखौ भारतनि संबिधानाव लकसभा राज्यसभायाव बिल पास खालामदों एखे पलिसिजों 2020आव जि एकर्ड जादों बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै सोदांनानै मर आपग्रेड मर अट'नमि लाबोनांगौनि थाखायसो दिनै 2025नि नैबे विन्टार सेसननि पार्लियामेन्टआव बिल पास खालामनो थाखायसो बे आन्दलना जाय खामानिखौ हाग्रामा महिलारिया 2003आव मावदों 4आव मावदों आरो दिनै बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों जोंथ' 2003आव सुक्ति खालामबाय 4आव बिल पास खालामबाय 2020आव सुक्ति खालामबाय 2025नि गेजेराव मावफुंनांगौ 25नि पार्लियामेन्टआव बिल पास खालामनांगौ आइननि मर्यादा संबिधानिक भेलिडिटि कन्स्टिटिउसनेल बेयो मोनसे स्टेटास मोनगोन आरो अब्ला बे एकर्डनि पूर्णांग जि मर्यादा बे मर्यादाया जागोन बेखायनो बेफोरखौ लानानै राजनिति खालामनांगौ बुंनांगौ गेलेनांगौनि खोथा गैया आरो आङो नुदों जे सोरबा सोरबा माने गंगायाव फोजावहरनांगौ माबायाव फोजावहरनांगौ होननानै बुंदों बेफोरबायदि व्यक्तिफोरनि जि माइन्डसेट आरो ब्रेन आं सानो जे बिथाङा बोरायनानै बिथांनि मेलेमा माने राइट डाइरेक्सनाव गैया हयथ' बिथाङा माने मेलेमाव कनफ्लिक्ट जादों आरो बांद्राय बैसो जानानै बांद्राय बिबिरां खोथा सानोबा बेबायदि सिन्ता गाज्रि साननाय गाज्रि अयभास गाज्रि खोथाफोरा खुगायाव फैयो आरो बिनि बारा आं बिथांखौ माने जेबो रिप्लाइ बा रिएक्सन आं होनो साना दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि अन कर्स अफ एक्सनाव जातीय स्वार्थनि थाखाय जातीयताबादनि थाखाय हारिनि रक्षणाबेक्षणनि थाखाय खामानि मावलांगोन आरो बेयाव कुनु कम्प्रमाइज गैया बे एसटिनि मेटारावनो जा बर' हारिनि रक्षणाबेक्षणनि मेटारावनो जा बड'फाया जि आदर्श होनानै गालांदों बे आदर्शखौ लानानै जों हाबा मावलांगोन बेखिनि खोथाखौनो आं स्पष्टयै बुंबाय गोजोन्थों जोङो बुंदों जे बावैसो बिटिसिआव बिसायख'थि जालांबाय गोदान सरकार फैबाय हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा गोदानै बिटिसिनि गाहाय हिसाबै अथ टेकिं लाबाय बिबान लाबाय प्राय दान मोनसे दिनै जोङो सम बे बारबाय आरो बे टाइमाव जोङो बुंदों बिथांनि सरकारखौ जों वेलकाम खालामदों 35 लाख जाति जनगोष्ठीनि गांनाय उखैनाय अधिकार बिसायख'थियाव होनाय जिखिनि कमिटमेन्ट प्रतिश्रुति बेखौ जौगानायनि खामानिखौ मावनांगौ आरो बेजों लोगोसे बर' एकर्ड 2020 बे एकर्डआव जिहेतु बिथाङाबो सासे उइटनेस सिगनेटरिमोन आसामनि बै समनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवाल आरो लोगोसेनो बै समनि फाइनेन्स मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे भारतनि नखर मन्त्रि अमित शाहनि प्रेजेन्सआव बिथाङाबो उइटनेस हिसाबै सागान होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खोथाखौबो बुंदों जे बिथांखौ जों गोख्रैनो लोगो हमनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जिखिनि दफाफोर दङ बे दफाखौ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसनाव काउन्सिलाबो जाहाथे सहयोग खालामो काउन्सिलाबो जाहाथे मदद खालायो आरो काउन्सिलनियावबो माखासे खोथा बाथ्राया सोनारगोन कारन दिनै आं बारे बारे बुंदों जे 1500 crore भारत सरकारनि 750 कोटी आसाम सरकारनि 750 कोटी अनुष्ठान प्रतिष्ठान पलिटेक्निक नार्सिं एन्ड पारामेडिकल कलेज बेयाव माने नोङो स्पोर्ट्स एकाडेमि गायसननांगौ 175 crore दिनै बासबारियाव रेलवे दाबा बानायग्रा कारखाना बानायनायनि जि माने खामानि बियो माने प्राय स्टार्ट जाबाय हाया अलरेडि एलटमेन्ट होबाय भारत सरकारा बेखौ खामानि मावनायखौ आरम्भ खालामसिगोन बेबायदि गोबां माखासे प्रजेक्ट्स इन्स्टिट्युशनेल माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट दङ बे खामानिखौ टेन्डारानो जा
एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलानो जा भारत सरकारनिफ्राय आसाम सरकारनिफ्राय काउन्सिलावनो फैगोन आल्टिमेटलि हाग्रामा महिलारि बिथाङानो गावनि आखाइजों बेखौ फाउन्डेसन ले खालामगोन गावनि आखाइजोंनो पिटा हागोन आरो बे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआ जायोब्ला बिटिआर ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि गासै हारि हारिसा रायजो राजानिनो डेभेलपमेन्टनि प्रजेक्ट जागोन दा बेखायनो बेखौ मावा बा बेखौ मावनाय नङा बेबायदि बुंनायनि कुनु खोथा गैया बिथाङा बायदिसिना खोथा साननानै आबेगाव बुंदों जानांगौ आरो जोङो स्पष्ट बुंदों जे बिथांखौ जों लोगो हमगोन बिथाङा जेसेबांखि जि साना मानो बिथाङा नेगेटिभ बुंथों पजिटिभ बुंथों जोंहा बिनि सायाव कुनु दुखु मोननाय रागा जोंनाय गैया जोंनि एजेन्डाया जाहैबाय सरकारा जायानो थाया मानो जियानो थाया मानो आरो कमिटमेन्ट हिसाबै कमिटमेन्टनि आधाराव गभर्नमेन्टआ जिहेतु एकर्ड खालामदों आरो बेबायदिनो गभर्नमेन्टनि रेसपन्सिबिलिटि हिसाबै बिथाङा बा बिथांमोना भारत सरकार आसाम सरकार बिटिसि काउन्सिला बे गासै इनिसिएटिभखौ लानानै बयबो माने इउनाइटेडलि हाबा मावनांगौ बे खोथाखौसो जोङो बुजियो आरो बेखौनो लानानै जों इयुनाव हाबा मावलांगोन आं बे खोथाखौ स्पष्टयै बुंबाय